गुबुन गुबुन 40 जि गासै समष्टियावनो बेनिफिसियारि मिट जागासिनो दङ आरो दिनै बनरगावआव जोंहा बेनिफिसियारि मिटआ जोबोद गिदिरैनो बेवहाय खुंनाय जादों आरो रोजा रोजा जोंहा बेनिफिसियारिफ्रा जायफोर स्किम मोनदों बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे खामानिखौ बे हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों मानोना गोबां समाव जों नुबोदों जे गभर्नमेन्टआव भारत सरकारानो जा आसाम सरकारानो जा बा जों दायो काउन्सिल सरकारनिफ्रायबो जोबोद मोजां मोजां माखासे स्किम्सफोरखौ लादों आसनिफोरखौ दा बै आसनिफोरखौ मालाबा अफिसारफोरा मोजाङै फोरमायनो हायैलाय सोरबा मिथिनांगौ आसनिफोरखौ मिथियैलाय बिनि जि इमप्लिमेन्टेसन बियो मोगथाङाव महर मोना दा नंखायनो जौगानाया जेरैबायदि जानांगौ बे एसे स्ल' जायो दा बेखौनो जों थांखि लानानै जे गभर्नमेन्टआ स्किमखौ हगारनायजों लोगोसे बे स्किमा जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो जेराव न' जानांगौ बेवहाय न'खौ मोजाङैनो लुयो SBMनि टयलेट बानायनाय बे टयलेटखौ मोजाङैनो लुयो बा एग्रिकालसारनि माबा मोनसे स्किम मोनदों बेखौ बयबो मोजाङैनो मोनफिङो आइजोफोरनि थाखाय जों जि अनसाय बिथांखि होदों बा जोङो गुबुन गुबुन जि अनसुंथाइफोरखौ होदों बेयो जाहाथे मोजाङै सहैयो बे गासैबो बाथ्राखौ लानानै जोङो रायजो राजानि सिगाङाव बे स्किम्सफोरखौ बुंफोरनानै जाहाथे मोनसे एवारनेस लाबोनो हायो आरो बिथांमोना बिनि बेनिफिटखौ थोंजोङै लानो रोङो बिनि थाखायनो बेखौ लानाय जादों आरो बनरगावनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों दिनै बयबो बाहागो लानानै बेवहाय जाफुंसार जाहोदों बनरगाव होननानै बुङोबा आगोलफोरनि थासारिया जोबोद गाज्रिमोन लासै लासैनो बनरगावनि थासारिया मोजां जाबाय दा बनरगावआव जोङो गोबां एबार गिदिर गिदिर स्किमबो लादों जेरै बनरगावआव 2.5 कोटि थाखानि मोनसे मिनि स्टेडियाम लुजानो थांगासिनो दङ बिन'द ब्रह्म फुटबलारनि मुङाव स्टेचु लुजानो थांगासिनो दङ बेवहाय मार्केट सेट ड्रेन बायदिसिना मोजां मोजां स्किम्सफोरखौ बेवहाय लानाय जादों जायफोरनि गेजेरजों बनरगावनि गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाफ्रा लासैनो जोबस्रांनो थांगासिनो दङ बनरगावआव एबार जि फैगौ बिसायख'थि बेनि थाखाय दिनैनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला दिनैनि तारिखआव जोङो गोबां सिगाङाव आवगायनानै दङ मानोना बेवहाय गुबुन गुबुन हान्जाफोरनि जाय बिजाथियानो जा एबा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननि रुजुनायाव UPPLआ अर्गेनाइज हिसाबैनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ आरो UPPLनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों जायखिजाया थासारियावनो खाथि सोमोन्दो लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ दा नंखायनो बनरगाव ओनसोलनि जोंनि बर' जोंनि जिखिनि जोंहा आइ आफा रायजो राजाफोर दङ बेजों लोगोसे गोरखा बिथांमोन माइनरिटि मुसलमान बिथांमोन आदिबासी बिथांमोन बाङालि बिथांमोन गुबुन गुबुन जिखिनि माहारिफोर दङ बे माहारिनि सुबुंफ्राबो लोब लोब ओंखारदों आरो बयबो लुबैदों जे थांनाय खनसेयाव जोंनि बिजाथिया देरहायैलाय बिथांमोना एसे खहा जानाय बायदि मोनदों दा थेवबो जोंनि जिखिनि TCLCC चेयारमेन क'क्राझारनि MLA जोंनि जेसां दैदेनगिरि दङ बेवहाय हर सान रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना हास्थायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया UPPLनि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ